जोंखौ दा जिखिनि जायाबा रावखौबो दा फोथाय, मिथिबाय? गोसोथोनायखौबो दा फोथाय, मोसौ गायखौ फोथाय। मोसौ गाया बोसोराव मासे फिसा जायो, सानसेयाव सेरसे सेरनै गाइखेर होयो, नाथाय सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ फाग्लासो जाहैयो, मिथिबाय? आरो दासो हाबदों, दासो दासो। आरो सेंग्राफ्राबो सिख्लाफोरखौ फाग्ला जाहोयो, मिथिबाय? एखे खोथा, सिख्लाफोरल' नङा, सेंग्राफोरल' नङा, आंबो गोग्लैयो, मिथिबाय? दा आंबोथ' सिख्ला नङा नंनायालाय। मानो मोसौ गायखौ फोथायनांगौ, मिथिबाय? मोसौ गायना एखेबारे जबान जबान बोसोराव मासे फिसा जागोन, नंगौ नङा? सानसेयाव सेरसे सेरनै गाइखेर होगोन, नाथाय सिख्लाफोरना नोंनि समाय सना जिउ, सना जिउ मोनसे। गाबोन नै 220 पालसारजों सिउ क'क्राझार। एकदम सैथो, सैथो। ओमफ्राय हौवाफ्राबो जों माबायदि एसे, हौवाफ्राबो मा खालामो जों मोनसे, आं खिनो ओंखारदोंलै र' होनोसै, दा ओरै ज्रोम गुबुनजोंसो रायज्लायहरनोसै आरोखि, हेल' सना, है ओंखाम जादोंमोन नङालाय, ओरैसो रायज्लायगासिनो दं आरोखि। दा फोथाय, मोसौ गायखौ फोथाय, गोसोथोनायखौ दा फोथाय। मोसौ गाया बोसोराव मासे फिसा जायो, सानसेयाव सेरसे सेरनै गाइखेर होयो, नाथाय सिख्ला सेंग्राफ्रा फाग्लासो जाहोयो। अमाफोरखौ फोथाय, अमाया बोसोराव 10,000 मोनो, नंगौ नङा? खालि बे गोसोथोनायनि रिसार्ज सोनानै हरबाय थास्लायस्लाय बे फैसाखौ अमा फिसा 2,000नि बायदो, थास' हाना होदो, 10,000 मोनगोन। खम गाबनाङो गोसोथोनाय नागारजाबा सेंग्राफ्रा। जों आंबो एसे गाबनाय मानसि नालाय, मिथिबाय? मिथिबाय? आंबो एसे गाबनाय मानसि नालाय एसे मिथिगौ आरोखि। आरो जानानै, मिथिबाय? बिराद जारला, फोथायनो हाया, मिथिबाय? हा ए, आंलाय बोरैबासो जाबाय नोङो, मिथिबाय? दा ओंखायनो बिदि जिनिस माबाया बाथ्राया बिदिसो। हा मोसौ गायखौनो मासे लानोसै, फिसिनोसै, मिथिबाय? बिराद जारला। नों जा सना जिउ, सना जिउ एथ' रायलायबोबाय, आंबो रायलाया नङा, मबाइल गुदुं जागुलायनाय 10था बिन्दास गैया, मिथिबाय? मास्टार हौवाजों ब्लड खम जारला बियो, आसोल रियेल खोथा, मिथिबाय? रियेल मास्टार हौवाजों ब्लड, मिथिबाय? गैया, लांदां दा जे। दा ओंखायनो सेंग्राफोरखौ आं खावलायो, बारा फोथायनो नाङा आरोखि। ओमफ्राय सिख्लाफोराबो बारा फोथायनो नाङा हौवाफोरखौ। मोसौ गायला, सि दानो सोलों, दख'ना गांसे 800 मोनो, नङा होमबा? बै सादायाबो नंगौ नाङा, नंगौ नाङा? बेजों 4 घन्टा हेल' आदा जिउ सना मा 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 होनलायलायनाय दख'ना दा, नंगौ नाङा? दख'ना दादो, मासाव 4-5 हाजार मोनबाय, बोसोराव गैयाबाबो 80-50 हाजार मोनगोन। अमा खादो, अमानो एसे आदार होदो, अमा 10,000, ओमफ्राय सि दानायनि 3,000, 3,000 50,000 मोनो। स्कुटि बुं सालाय, होनबाना सेंग्राफ्रा आयौ मिथिबाय? नंगौ नाङा? अमा फाननायजों सि दानाय स्कुटि गोदान लासाय दानो, आंब्लाबो ओरै जागोन, मिथिबाय? दा फोथाय, लाब गैया, मिथिबाय? लाबो गिटारा होनोसै, आं थांनांसिगौ, आंहाबो एसे माबादों नालाय, गगा मोनदों। दाखालि गान रेकर्ड खालामनो, गान गोदान ओंखारबावसिगोन आंना, मिथिबाय? बे साबसिडिजोंनो जानो हायैखौ माबागोन आङो, माने दानि जुगाव रावबो रसा नांला, नङा होमबा? साबसिडिनि माइरंजों जानो हाखायो ना? नोंसोर मोना नामा माइरंखौ साबसिडिनिखौ? आंथ' फानगुलायसो, मिथिबाय? गैया नालाय हिनजावबो, हारसिं मानसि बोरै जानो? हिनजाव गैयाबा सोरनि नामखौ जाखो नोंलाय? हा? सोरनि नामखौ जाखो? माबानि ओरैनो गैथ'आ आंना, मिथिबाय? ब्रेजार लोङै लोङै बियार लोंग्रा जाबाय, बियार लोङै लोङै मेकडल्स रयेल स्टेग गोरानबो लोंग्रा जाबाय। सना, नोंखौ गोसोखाङै खाङै। मास्टार हौवाजों हाबा जाबाय जों। हमना हर। दायो।